रामचंद्रगढ़ आमसिनी कासा कामी फानो ता करथुन ईद बजाया अंगनानि बाक्सा बाक्सा कामी आमसियो ताबुकबो ईद फानो बजायाखौ टावार गरै अबहायनो मांप्लि कासै फेका रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सिनि जलाय तुइसावो अबहाय कामिबो टावारनि शेप रिदानि तुइनि शेप रिदानि लामानि शेप रिदानि नाहार मुंतुइ खलाव अंगरका आमसिनी एमएलए रंजित देबरमा कक्तमाथुनि बुस्तंगो आमसिनी लुगुरनो कक्रिबुका जत्तो हापानि जे साब साबतमनि आबो जत्तो रिजाकनाय जलाई तिसा बिसी पूरा तय बिसी तिनी जे लामारक कामिनी लामारक खामिया तंगमानि ताबुबो ईद बजा गियाखौ अमते कामिनो तिनी गुरि नायखा अरनि गोबां मानसिनि जे दफानि सामुं प्लान तंनाय जातीयतावादी आन्दोलन खाय तंनाय ताय गोबां मा हा दफाना वानसुगि सामुं तंनाय बरंनो लगी तुइनो जों तिनी कामि गुरिखा सिनि बरम गोनां इन्जिनियारबो सिनि लगी तंखा बरसुनो लगी दिखा अ कामिनी लामारनो बाहाय काहाम खायमानो बरबसुनो साइखनारिका चुबासु बर खायनाय हिंसाका कगरिका गोबांमा लामानो तिनि सुजाका तै नायजाखा ताबो बुकक अनलखि द बर्मान सनकाम फाल्गुना कामी हिंजागो म पारा खामानि प्राय 70-80 बছर लाई थांखाना जातीयतावादी आन्दोलन खाय हनै बुइबाय नरि तन्जमा बुंनि का अ कामी लामा खाय रिजाया कोन समय फानो बरक माया जों ताबो फाइमानि यागलो और एमएलए संजामन यागलो तिनी को म ताबो अमना हालु जाखा मनो ताबो इंजिनियर बाय जों सालायका और दुइटा कालबार नंनाय ताय अ लामानो पेपर ब्लक खायरिनाय क लामा ताय अमा हाराग मामानि परेखायनो और तैसा हालु जावनाय हेका मनो नाय थकारि जांनाय हेकामते हेकने तिनी गोबां कामियो जों बेरायखा नायखा अब दाति खेन एस्टिमेट नुमायनाय एवं पेपर ब्लक किछु एस्टिमेट दं थांका किछु ताबो लामा खायजागै तंगो ईद बजागै तंगो कायते बाकिंग को खायनाय एकाय गोबां मा तुइ जाखने मा प्राय न अ जलाय तिसा तुइ रकले मानबायखा गाहाम तुइ माननांगौ कारेन्ट जत जागा सबैखा तामकाय किछु वातिनि जराव हंका काय और उनको प्रॉब्लम को कारेन्ट नि हंका कोन जागा मोबाइल नेटवर्क को कामकाय माय आ जागा रनो मानन बागे ताबो चेष्टा तंगो चिनि रामचंद्रगढ़ 6टा मोबाइल टावर कटाल कायजाखा एकाय ताबो सबसे बड़ ककंखा रामचंद्रगढ़ आमसायो एमन कोनो पाराता तंथुन जता ईद बजा गया पेपर ब्लक निया सीसी उनको या इंजिनियर बै सालायका बरक सावो जता सीसी खायनाय अबन बर सीसी खायनाय जता पेपर ब्लक खायनाय आर जता जों ईद सलिं खायनाय अबन खायनाय गोबां मा र ताबो पारा रक बा लामा रक अब स्टेट हाइवे थांनायका ताबो गोबां मा टेन्डार रंजाक दंगो अब कयदिन बिखा किछु लामा काम खायना सुरु खायका ताबो इलेक्शन समय ताबो पाइमाने पियागुलो न बरा काम फाइनान्स सुरु खायका अमतिखायनो चिनि रामचंद्रगढ़ अजलाय तिसानो खबै गोबां मा तै बिसियो प्रत्येक बिसियो नां थानाय दिनि चिनि चाखा बिसि वाइस गुरनानै का प्रत्येक बिसियो न चिनि तिब्रा सारनो कामिरो हिन्दुस्ताननि कामिरो बा अयनो वानसारो दफारनो कामिरो आं थांनायनाय गुरिनाय जे जाहाथे बजायारो अमति पाराता तंथुन दैमाया अमति पाराता तंथुन कारेन्ट माया अमति पाराता तंथुन